खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 फेब्रुवारि 2022 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, मोजाङै हान्थिनोबो हागोन, जेरावबो देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, गोबां धोन आरजिनोबो हागोन, आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाबखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गियाना बांगोन, मिथियैखौ मिथिनो हागोन, रोङैखौ रोंगोन। समाजाव गोबां मान मोनगोन, रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, गोबां धोन आरजिनो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ, मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो गोब्राब जागोन, गियाननि आंखाल जानो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु आरो गिलुं मोनगोन, गोसोआ जोबोर आला खाला जागोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन, समाजावबो मान मोननो हागोन, गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय अनसायनाय मोनगोन, नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ, गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरा बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो हागौ, समाजाव लोगो लेवा बांगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन, मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प
ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन जायखि खामानि मावनो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारनो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना बारा मोजां नङा गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ गोग्गो गियाननि आंखाल फैगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोननो हागोन गोदान आरो गोग्गो थांखि लानो रोंनाय नङा लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोआव उनदाहा फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननि हेफाजाब मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ फ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव बोलो बांगोन नाथाय अब्लाबो मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजानो हागौ गोसोनि साननाया देबार नांगोन रांखावरियाव मोजां नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन मोननो गोनांफोरखौबो मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन मोननो गोनांफोरखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोदान खामानिखौ जागायजेननोबो हागोन न'खराव अननानैबो फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन नाथाय अब्लाबो बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां
नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। नाथाय अब्लाबो लामा सामायाव हान्थियोब्ला सांग्रां जानाया गाहाम। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खरावबो अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।